आथिखाल आसाम गभर्नमेन्टआ बे जौगानाय हारि मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव एसटि होनो नागिरनायाव आरो केबिनेट पर्यायनि जा रिपर्ट गथायदों बियो जोंनि थाखाय थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय बियो मोजां लक्षण नङा। मानोना बे जौगानाय मोनद' हारिया जुदि एसटि मोनोब्ला थाखानाय हारिफोरा गोबां खहा जागोन। फरायसाफोरा सोलोंथायाव इन्जिनियारिं डक्टर इउनिभार्सिटि बेफोरनि खाबुआ गोमागोन आरो सेन्ट्रेलाव जाखिनि साख्रि बाख्रि सेन्ट्रेलनि गासै साख्रिफोराव बिनि खाबुआबो गोमागोन। लोगोसे बे जौगानाय हारिफोरा मोनफ्रोमबो जोंनि थाखानाय खाबुफोरखौ बिथांमोनहा लानो सुजुग सुबिदा मोनगोन। जाउनाव थाखानाय ट्राइबेल हारिफोरा गोबां खहा जागोन। जेरै राजखान्थियावबो खहा जागोन, रांखान्थियावबो खहा जागोन आरो फैयै फैयै समाजारि बिथिङावबो खहा जागोन बे रोखा। नाथाय आं बुंनो नागिरो थाखानाय बे थागिबि ट्राइबेलफोरा जेबो खहा जायाजासे मोनद' जौगानाय हारिफोरनो एसटि होनायाव होनो गोनां गैयामोन। नाथाय बेखौ मा रोखोमै रानखाय सिखाय खालामो आरो थाखानाय हारिफोरनि जेबो खहा जायाजासे मा रोखोमै सुजुग सुबिदा होयो बे जोबोद गोथौयै साननो गोनां। मानोना एसटि होनोब्ला बे एसटियानोखासै आरो बे एसटि खथायाव फैयोब्ला बिथांमोना गोबां खाबुफोरखौ सेनानै जानाय बायदि जाफैगोन। काउन्सिला बेखौ एनअसि हरनाया जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों। मानोना काउन्सिला एनअसि हरनाय लोगो लोगोनो बेहा काउन्सिलावबो एसटिखौ बानायनांगौ होननाय बायदिसो माने सानजाथाव। ओंखायनो काउन्सिला बेखौ एनअसि होनो नाङामोन। मोनफ्रोमथिंबो साननानैसो बेखौ बिसोरनो मा खाबु होनाय जायो मा खाबु होनाय जाया बेखिनिखौसो बिथाङा सावरायलायनानै समाधान खालामनांगौमोन आरो।